अ जों मिथिगौ जे दाख्लै बावैसो एनडिएफबि माखासे केडारफोरखौ गुवाहाटि हाइकर्टआ निया कर्टआ फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय साजा फोसावनायखौ जों मिथिदों बयबो। बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा। खारन जों मिथिगौ 2020 सननि 27 फेब्रुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायाव एनडिएफबिफोरनि केसफोरखौ उइथड्रल खालामनायनि खोथा दंमोन। जायफ्रा जेलाव थानाय दंमोन बिसोरखौ जेलनिफ्राय बरननाय केसफोरखौ उइथड्रल खालामनानै। खिन्थु जों नुबाय रिसेन्टलि रंजा बाजा होननाय सासे एनडिएफबिनि मावथिखौ निया कर्टआ जेल होनाय जोबथेसालियाव जिउ जोबजासिम। बेनि आगोलाव रन्जन दैमारिखौबो सुक्तिखारिखौनो फिन जोबथेसालिसिम जिउआव थानांनाय साजा होनाय गुवाहाटि हाइकर्टनि निया कर्टआ। दा बेफोरो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां आरो साननो गोनां खोथा। खारन आरो बेल' नङा, आरो बे मेटारखौ लानानै जाय सिगनेटारि आफाद एनडिएफबिआनो जा बा एबसुनिफ्रायनो जा बा बिटिसि सरकारानो जा, बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मोनसे डेलिगेसन टिम थाङै थाङै लोगो हमहैबाय थानायखौ जों नुदोंमोन। बिथांमोना बिटिआर एकर्डआव थानाय माखासे अनुस्थान, जेनेबा सेन्ट्रेल गभमेन्टनिफ्राय गायसननांगौ बरमायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिजों लोगोसे बिभिन्न सेन्ट्रेल गभमेन्टनि जानाखि प्रजेक्टसफोर बा आसाम गभमेन्टनि दारै गायसनजानो गोनां बिटिआर एकर्ड मथे माखासे अनुस्थानफोर, शिक्षा अनुस्थानफोर, बेफोरखौ दा जों नुदों बाजेट सेसन जाबाय थानाय समावबो सेन्ट्रेल गभमेन्टआव बाजेटआव मोनसेबो सोआखै। दा बाजेटआव सोआबा बोरै मावनो हानो? आसाम गभमेन्टआबो आसाम गभमेन्टनि मावनांगौखिनिखौ बिटिआर एकर्ड मथे बाजेटआव मोनसेबो डिक्लेयार खालामनायखौ जों नुवाखै। दा जोंनि लिडारफ्रा आं दहाय एसे आगोलाव बुंनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा एनडिएफबिआनो जा, दानि जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारानो जा, बिथांमोना सम लायै सम मोनसे डेलिगेसन टिम लानानै आसाम गभमेन्ट भारत सरकारजों सावरायबाय थानायखौ जों नुदों। सत्तेव दिनै मानो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव भारत सरकारा गावसोर मिथिखासेयावबो सोरबा एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव जिउ जोबजासे थानांनाय मानो साजा फोसावहोबावखो बा डिक्लेयार जायासै? दा जोङो ओंखायनो सन्देह जादों बिटिआर एकर्डखौ भारत सरकारा, आसाम सरकारा गुरुत्त' होआखै नामा? जोंनि गोसोआव बिदि मोनसे सोंलु सिखारदों। आरो बेबायदिब्ला बिराद दुखुनि बाथ्रा, आरो दुखु गोनां बाथ्रा जागोन। खारन जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोनो होननानै जे सुक्तिखौ खालामदों, बे सुक्तिखौ जुदि भारत सरकार, आसाम सरकारा गुरुत्त' होआबा बे सुक्तिया मिनिंलेस जाहैगोन, गुरुत्तहीन जागोन। दा ओंखायनो आं सानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ ज' जानानै सावरायलायनांगौ, सानफिनलायनांगौ। बोरैबा जोंनि एनडिएफबिफोरनि मावथिफोरखौ, जेलाव थानायफोरखौ, बा जायफ्रा दासिमबो केस सोलिगासिनो दं कर्टआव, बिसोरखौ सरकारजों रायलाय होनलाय खालामनानै गासिबो सिगनेटरि ग्रुपआ रेहाय होनो हायो बा दसफोरनिफ्राय मुक्त खालामनो हायो, बेखिनि लामाखौ लानांगौ होननानै जों बड'लेण्ड फरायसा आफाद बिएसइउनिफ्राय दानि दैदेनगिरिफोरखौ आरो सरकारखौबो खावलायहरदों। गोजोन्थों।